Forma. Video खालामबाय खालामबावासै दाउ आथिं बेदर संग्रा आलु बेदर एवनानै साखिनायना फोजोबजोबसिगोन थांसै आं दे थाव होनसै थावजों संख्रिजों हरखाजोबदो हालदै हरदो संग्राफ्रा नोंसोरो आसोलसो नाम्बार 1 थौसि देगासिनो ने नाम्बार 1 नाम्बार खाय मारा लुनो 10 हाउस हरदो केबा हरखादो संग्राया नैबेनो दा मोनानि हिसाबावथ' रुनानैसो जानांगौ बेखायनो थाब थाब थैनायखौ नङा थावनि अफार बानलु संख्रि जायो अफार मस्ला मस्लि जायो नोंगौब्रा नंगौ रोंखाजोब्बाय रायलायनो जाजोबखानायसै आंनालाय बारा थाव होनाय बुस्थु जा बानलु देबाय सामब्राम हाइजें रेड चिली रुनाय जानांगौ नैबे सामब्राम नैबेनो संगोन बिसोर सानैया नाम्बार 1 गोनांसिगौ कुक मिथिखाबाय दाउ आथिं दसेनि उनाव दाउला खासि बोरमा खर' बोरमा आथिंजोंसो लोंनांगौ खानायखौ देखा एसे खानायखौ देखाय जाजोबखानायसो नोंबो फंनै बुं जादों जों निउ इयार बिदाय खालामदों दा बोरमा बेदर 1.5 केजि लायदों जौआथ' प्रबलथार बेखौ लोंनानै जानाय बोरमाखौ बिदाय लोंनो खालामनांगौ होनबावदोब्रा बेदराथ' एवसिगोन नोंसोर ने बेदरानोथ' मा बेदरब्रा बेलाय बे बयलार अ दायोना दाउला खासि आरो बोरमा खर'आलाय खावसे खावसेल' खालाम बोरमा खर'खौ गयथानिखौ खावसावसोल' गुरसै आं बेखौ फुगारग्रोनांगोन ना माबा हा हु थाङोबा आखाइजों दांना होथारदोलै सन्जिबर दखानावहाय सामब्राम होबायलै गाहर दिरेखाय তাতে মৌসুম করিয়া দিয়া সুজা তো কি বলে কয় মাংস কারণে হল बिदिखौ आरो एरख'नांगौ बानलुखौ মৌসুম করিয়া দিয়া হয় গাহরি পারে बेखौ थ'आ তাতে মশলা খালি কবি मिट मस्ला গুড়ে মশলা गरम मस्ला हो बानलु देनाया हर गरम मस्ला होबाय फानलु हाइजें देनाय हाखौ एसे हर बै फाग्ला हरजोब्बायमोन हाखौ मानो हरजोबखो मा बुस्थु माथो बयलार फ्राय दाहोगोन र' नाङा जाबाय बाबगोन अरा हो